Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ वेलकम बैक टू माय चैनल। दिनै जोङो रक्षा बंधननि थाखाय माने फंबायनि लोगोनि न'आव फैदो आरोना गासैबो राखि खालायनो। ओमफ्राय नै आंनि फंबाय ओमफ्राय बियो बिनि क्लासमेट आरोना बिनानाव बैसानो सानैबो नायामै जे गेमाव गेलेगासिनो। जों राखि खानो थाखाय गासैखौबो रेडि खालामना लाजोब्बाय। ओमफ्राय नै जोंनि ब्रेसिया या फार्स्ट टाइम नालाय सब नायगासिनो मा खालामदों मा खालामाखै। Ikan ada. Itu banbi deh. ओमफ्राय जोङो दा गासैखौबो रेडि खालामना लानानै राखिखौ खानो जना दङ आरोना खानोसै खासे जानानै। ओमफ्राय नै फार्स्टआवनो जोङो बिसोर सनालिखौ खानो होबाय। ओमफ्राय माबोरै खानांगौ सोलोंगासिनो आरो बुंनाया। ओमफ्राय साइडआव सनालिनि बिदा सानै माने जोंनि फंबाय सानैया सनालिनि बिदा जाहैबाय नालाय सनालिया उन्दै बेखायनो इसोर खानैखौ फजना लानानै नै सोलोंगासिनो एकदमबारे खानैखौबो जमा फिदिंनो नागिरबाय। ओमफ्राय उनाव बुंबाय खासे खालामनायखाय ओमफ्राय खासे खालामगासिनो दा। बयनिख्रुइ फार्स्टआवनो ओमफ्राय नै मालाय ग्रेसिया चक्लेट जाग्रोबाय यासो सिगाङावनो मोनग्रोबाय मालाय चक्लेट केक बेफोरखौ नुबा इखौ रावबो रखायनो हाया हाथाय गैया जानो हानाय होमबाबो जागोन इयो। बेनि उनाव एबार आंनि बारिनि आं खानोसै। ओमफ्राय जोंनि फंबायखौथ' न'आवनो खाना फैबायमोन। ओमफ्राय फंबायनि लोगोखौ आंनियाव दा खाना होनोसै आरोना। एबारो बिनानावा खासिगोन। ओमफ्राय एबार जोंनि नामा जाबाय हिनु दानि थिगसे जनानै गेम गेलेबाय थानाया इनो आरोना। एबारैबो गावनि बिदाफोरखौ खानोसै बिदा फंबायफोरखौ। ओमफ्राय नै इखौ दरा दा एक्सप्लरा बायदि नुयोना खानायखौ नायबाय दं दरायानो आरो मालायासो दल हाउस बायलायना दोनदो हाबना थायो इयावनो। बेखायनो आं हाबनो होबाय खानायखौ मोनसे न'आव हाबैलाय होननानै दा हाबना खिथिसिगोन र'। जोंसो मोनफेरदियासैलै उन्दैयाव आं बिदि उन्दैयाव मोननाय मोनबा बिमाजों मालाबा नांलायनाय जाबाय इयावनो हाबना थागौमोन खोमा नोंसोर न'आव थाया होननानै। ओमफ्राय दा दरानि न'खौ नायामै मोनसे भितरनिफ्राय खानैबो जना जिरायलायगासिनो। ओमफ्राय मालाय न' सिङाव खिरखिनि आर दरजानि आर ओरै दंजोबखायो आरो भितरनिफ्राय गथ'फोरनि थाखाय पारफेक्ट आरो गेलेनो। रक्षा बंधनखायनो रक्षा बंधन मुभिखौ लगायना लाबाय नायनो। ओमफ्राय नै क्रिसिखौ खोमा सुफ्लुंदोंमोन जे आराम थाबाय थादो बोना लायाबानो जाबाय। ओमफ्राय नै मुभियाबो स्टार्ट जाबाय गासिबो नायगासिनो। ओमफ्राय नै दाबो मबाइलनिफ्राय ओंखारनो हायाखै इसोर सानैया फ्रि फायारावनो गावलायलायगासिनो आरो इनि राखिखौ नायामाय नै स्कुलावबो खाजासो दोनो मालायासो। ओमफ्राय न'आवबो जोंदो खाजाबाय ओमफ्राय नैयावबो खाजाबाय इसोरदो माखासे जाबाय। ओमफ्राय नैयाव मालाय बानायगासिनो नास्ता साय नास्ता बानायगासिनो। ओमफ्रायनो ग्रेसिजोंबो रायज्लायना लादो दसे। Mas ada lah? Angkai kanan dulu. एबार जोङो साहा लोंसै। ओमफ्राय नै नाय गथ' थानाय न'आव माबायसा थायो बुरलाफोरा जेराव मेराव गोलैना थायो। ओमफ्राय बिसोर न'खौनो थिखांनानै गावसोरनि बेडरुमाव लाना थांदोंमोन। नै इयाव दंमोन इनिफ्राय लाना थांबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ इयावनो फोजोबनोसै। बाय बाय।